खुलुमबाय, आंनि मुङा PuNgJa स्वर्गियारी। आं दा दोंसे खन्थाइ आवरायनो नागिरदों। आंनि बे खन्थाइ आवरायनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला गावनिनो आंगो फंबाय होननानै आंखौ निमाहा होब्लानो जाबाय। आंनि खन्थाइया दोंसे जांख्रिथाय आरो एसे दुखु गोनां। जाहाथे खन्थाइयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होब्लानो जाबाय। खन्थाइनि मुङानो जादों गोजोन। नों बहा दं? बिदिब्ला आं खन्थाइखौ जागायनोसै। बै बड'लेण्ड रायजोआव बर'आ दाबोनो गोजोन गैया। बै बड'लेण्ड रायजोआव बर'आ दाबोनो गोजोन गैया। सियाल दावखा सिगुननि गाग्लोबनाय सम सम बर' सुबुंखौ बर' रायजोआव गोजोन। नों बहा दं? नों बड'लेण्ड जानायमोनब्ला बर' सुबुङा गावनि जिउ बासायनो सियाल दावखा सिगुननि आखाइनिफ्राय बेबायदि हाग्रा बंग्रा दैमा दैसा खारनांनाय नङामोन। खौसेथि गैया, गोजोन गैया, राजखान्थिनि गुदुं दुंहाव बार बारनायजों बर' रायजो राजाया माब्लाबा जिउ फोजोबजायो, एखमब्ला सोलेर थैजों गेलेलांजायो। गोजोन। नों बहा दं? मुंख्लं जोहोलावजोमोननि जिउ थै सोलेर बलिदान होनायजों सोरजिनाय बड'लेण्ड रायजोआव रैखाथि गैया दिनै। हारि माहारि बड'लेण्ड रायजो सोरजिनाय सिमाङा दिनै आस'खान्दा सुथुरनि गाग्लोबनाय दिनै सानफा एनफा बांबाय। गोजोन। नों बहा दं? आंनि खन्थाइ आवरायनाया एसेयावनोसै। गोजोन्थों।